हेलौ लोगोफोर आरोबाव फिन खेबसे आंनि नायगिरि नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आं बरायनानै लाबोनाय जाबाय लोगोफोर। आं दिनै मागोनि दमासिनि लारु फिथा देनो साखाफारा जानानै फैदों लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर नायनानैल' दाथा आंनि भिडिअखौहाय प्लिज अननानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम लोगोफोर। हागौमानि शेयार खालामना हो। सिगाङाव जेरैबायदि सापर्ट खालामदों बेबायदिनो खालामलांबाय था लोगोफोर। बिदिबा मा होनो लोगोफोर, प्लिज नोंसिनिखौ हागौमानि आं सापर्ट खालामगोन लोगोफोर। मागोनि दिनै आं दमासि देगोन। आं न'आवहाय आं दैमायावबो ना लायदोंमोन आरोना। ओमफ्राय दा सफैनानै दमासिनि देनो थाखाय फैबाय आं बाजैया थिननायखायनो एकदम थाबायना फैबाय होलो होलोनो। खाथि खाथि ना न'आव आं न' खाथियाव बोरमा दं नालाय बेखौ बिदिबा मा होनो लोगोफोर, नायलांबाय थादो प्लिज अननानै। दमासि देनायाव फैबाय सफैबाय। नै लोगोफोर देखांनायनि लामायावबो फैबायमोन। अमाखौ मासे देथारखाबाय। नै फेन्दा गोजा नै सावगासिनो दं। आयु मासेयैनो जाखागोन होनानै। माखासे से होनानै जागोन, माखासे होनानै जानोसैनो, माखासे सबायजों जानो दोनसैनो, माखासे एवसै खाजि फुख्रि दमासिनि माबायाव।